खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिथा क्रिएटिभिटी यूट्यूब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। नोंथांमोननि सिगाङाव मोननै मोनथामसो आपडेट होनो आवगायनाय जादों। जों बयबो मिथिगौ दायो BTR सरकार बा BTC सरकारा फरेस्ट आरो गुबुन गुबुन बिफानाव दायो साख्रि होबाय थानायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय मिथिबायबो आरो बेनि गेजेरावनो गोबांथार बे साख्रि थिसननायाव रां रुफानि केलेंकारि जादों बा माबादों अनेक बाथ्रा बेरखांलायनायनि गेजेरावबो दायो एपइन्टमेन्ट लेटारखौ होबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। गुबुन फारसेजों बेरेखा दोलो जायफोर BPF राजखान्थि दोलो बिथांमोननिफ्राय बुंबाय थानाय जादोंमोन BTR सरकारा बा प्रमद बर' दैदेननाय सरकारा दायो रावनोबो साख्रि होनो हाला मानो हाला इन्टारभिउ खुंदों आरो खुंदों मोनसेबो रिजाल्ट ओंखारा आरो रावनोबो साख्रि होनो हाया होननानै बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बुंथिबाय थादों। बेनि गेजेरावनो दायो BTR सरकारा बेफोर साख्रिफोरखौ होगासिनो दं होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। जेराव फरेस्ट बिफानाव दाखालिसो फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डनि रिजाल्टखौ होनायजों लोगोसे एपइन्टमेन्ट लेटारखौबो दायो होनाय जाबाय होनना मिथिनो मोनबाय। नाथाय गोबाङा बे फरेस्ट बिफाननि जानाखि एपइन्टमेन्ट लेटार बे एपइन्टमेन्ट लेटाराव मोनसे लिरनायखौ दाबो रोखा जायाखै आरो आंबो बेखौनो दासिमबो रोखा जायाखै जेराव बिथांमोना एपइन्टमेन्ट लेटाराव बा मोनसे मेरिट लिस्टआव नटिसाव लिरनानै होनाय दङ जेराव एपइन्टेड टेम्परारिलि होननानै बिथांमोनहा लिरनानै होदों। बे एपइन्टेड टेम्परारिलि बुस्थुआ मा बुस्थु बेखौ दासिमबो हयथ'बा गोबाङानो रोखा जायाखै। जेराव पारमानेन्टलि एपइन्टमेन्ट जानायाव बेयाव माने एपइन्टेड टेम्परारिलि होननानै लिरनानै दोनदों बेखौ दासिमबो रोखा जायाखै आरो बेखौ लानानै हयथ'बा गोबाङा बेले बेजे सोमजिदों जानो हागौ। बेनिखायनो बेनि सायावबो सरकारा बा हाग्रा बिफाननिफ्राय बेखौ रोखा बुंथिनानै होयोब्ला मोजां जागोन होननानै आसा खालामदों। मानोना गोबाङानो गोबां एपइन्ट मोनलांबायब्लाबो हयथ'बा बेबायदि गोनो गोथोआव दं जानांगौ मानो टेम्परारिलि एपइन्टेड टेम्परारिलि लिरनाय जाखो बेफोरखौ हयथ'बा गोनो गोथो जादों जानो हागौ। जियानो जा थिग बेबायदिनो मोनसे दायो बा गाबोनहाय BTC नि जानाखि BCDC लेभेलाव गोदान पस्टनि थाखाय BCDC सेक्रेटारि पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनाय जादोंमोन रिक्रुटमेन्ट होनाय जादोंमोन। बे रिक्रुटमेन्टनि रिजाल्टआबो ओंखारलांनायनि गेजेरावनो बिनि एपइन्टमेन्टखौबो गाबोन क'क्राझारावनो थानाय कालचारेल कमप्लेक्सआव होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लागोन होननानैबो मिथिनाय जादों। जियानो जा BCDC नि सेक्रेटारि एपइन्टमेन्टखौबो गाबोन गथायनाय जासिगोन होननानै मिथिबाय आरो मोनसे नटिस बा नटिफिकेसननि गेजेरजों रोखा खालामनानै होनाय जाबाय। दायो BTC नि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै दानबो गैबावला बा गेजेराव दान मोनसेल' दंसै होननानै बुंनो हायो। बेनि गेजेरावनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा दायो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जागायबाय होननानै बुंनो हायो। बेनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो दायो गुबुन गुबुन समाव BPF राजखान्थि दोलोखौ फैबाय थानाय समाव गावनो सरखार दागोन होननानै बुंथिंगासिनो दङ। बेबायदिनो दिनैबो आरोबाव BTC आव बा BTR आव गोदानै हाबसननाय गामिफोर गहपुराव थांनानै मोनसे सुबुंगमा खालामहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेयाव बाहागो लानानै बिथाङा थारैनो रायजो राजाफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों जे फैबाय थानाय समाव 2025 मायथाइयाव हाग्रामा महिलारियानो बा गावनो 100% सरखार दागोन होननानै बिथाङा बुंथिदों आरो सरखार दायोब्लानो BTC नि जानाखि मोननांगौ मोन्थाय BTC आव जेरै सुबुंफ्रा BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनबाय थादों थिग बेबायदिनो एखे मोन्थाय एखे पावारफोरखौनो गहपुर ओनसोलावबो गायसननानै होफैनाय जागोन होननानै गहपुर ओनसोलनोबो बे मोन्थायफोरखौ होफैनाय जागोन होननानै बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ जों बयबो नुनो मोननाय जादों। बिथाङा मा बुंदों गहपुर ओनसोलाव थांनानै बेनि भिडिअ क्लिप्स दङ। भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायोब्ला आरो रोखासिन जाबावगोन। इलेक्शना खाथि माने सेप्तेम्बर मासनि लास्टआव इलेक्शना जागोन होननानै जों मिथिगौ।
खोनाबाय थादों खिन्थु फर्मेल दाबो डिक्लेयार होआखै हयथ' फर्मेल डिक्लेरेसना 20निफ्राय 25नि गेजेराव जानो हागौ होननानै जोंहा मोनसे बिसास दं बा जों सन्देह खालामदों जासिगोन बावैनो जानो हासिगौ दा बे इलेक्सनाव नंगौ दिनै इउपिपिएलआबो केम्पिं खालामगासिनो दं प्रचार खालामगासिनो दं कंग्रेसआबो खालामदों बिजेपिआबो खालामदों जोंबो खालामगासिनो दं खिन्थु दिनै एन्टायार गहपुर बा एन्टायार बे राङापारा ओनसोलनि बे जयसिद्धि ओनसोलनि बा ढेकियाजुलि बेफोर ओनसोलनि बे भालुकफुं बे खाथि खाला जिखिनि गामिफ्रा जोंनि बिटिसिआव हाबबाय बेफोर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि जिथु उत्साह बेखौ जोङो दिनै नुनो मोन्दों बिपिएफनि फारसेनो बांसिन जोंखौनो सापर्ट खालामगोन होननानै रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो बेयो स्वाभाबिक दिनै इउपिपिएलआ थांनाय 5 बोसोराव जेबो खामानि मावाखै आरो नुनो मोनाखै बेफोरो दिनै गोदान एरियानि रायजो राजाफ्राबो मिथिगौ थांनाय 5 बोसोराव बै जिथु बिटिसि ओनसोल जेखौ लानानै माजबातसिम सिमा दंमोन बे ओनसोलफ्राव जेबो खामानि मावनो हायाखै प्रमदआ खालि थगायदोंल' दिनै माजबाट बारनानै फार्स्टनै सेरफां सिमा बारनानै दिनै ढेकियाजुलि दिनै बे जयसिद्धिनि मानसिफोर बा माइनावसि बे बा भालुकफुंनि खाथि खाला बिश्वनाथनि बा हरै गहपुर ओनसोलनि जेसेबां बर'फोर दं बयबो नुजोबगासिनो दङ जे प्रमदआ जेबो खामानि मावनो हायाखै बे मावनो हायो थगायसुला मानसिजों थानानै जेबो जाया बेखौ बयबो बर'फ्रा साननो हादों ओंखायनो दिनै बिपिएफजोंनो बांसिन दङ आरो फैबावगोन आरो बिपिएफआ सरकार दानाया खाथां आरो बे ओनसोला रौता समस्तियाव गोलैदों रौता समस्तिया 100आव 100% जों देरहागोन आरो जोङो सरकार दाखांनायनि उनाव स्कुलनि खेथ्रआव हानि खेथ्रआव कलेजनि खेथ्रआव बा जिखुनु बिटिसिआव जिखिनि क्षमता लानानै जोङो बिटिसिखौ आगोलाव सासन खालामबोदोंमोन बे एखे क्षमताखौनो जों बेहायबो एप्लाइ खालामगोन।